खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जोबफौ वाननाय महर लानो सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगसफोरा जोबोद जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामबाय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना फुरा सानसे थोलो न'आव थानानै फिसाजो ब्रह्म बिमा दासो ओंखारनो मोन्दों आरोना ओंखायनो एकदम फुरथिथार फोरनाया गस्ला गोदाना आयै एसे बालास्रोखौनो गाननांबाय आरोना नैबाय सुख्रेबोनो है अबाव थुंथुलु बिमायासो उदैयाव थुंथुलु होनो फिसाजोआबो थुंथुलु होनो सोलोंलाय लांबाय आरोना फैदो आखाइ हमलायनाङा दे बेहाय जेबो नङा गारि गैया मटर गैया जों लेथेर फेथेर आरोना साथाम सुबुं थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं बेजों लोगोसे नोंथांमोननो मा शेयार खालामनो हायो बे ब्लग्सआवहाय ओमफ्राय मा होनो सनाफोर दासान्दि ट्रेन्डिं सोलिदोंना खानाय हगारनानै भिडिअ बानायनाय समाव ओमफ्राय आखाइयाव बिदि लबारखौ नुनो मोनो आंथ' बिदि खालामफेराखै आंहा माने खानाया एसे सिदोमा नालाय खांख्राइ थेबदों ओमफ्राय दा गरम हबसावसाव मोनबा खानो होननानैसो आं लादों आरोना आखाइ हगारनानै माबा खानाय हगारनानै जे रिल्स बानायनो थाखाय भिडिअ बानायनो थाखाय लादों बे नङा आरोना आंना दा खाखोनांगौ होननानैसो लानाय जादों मानो होनबा बेग थेग जेबो लायाखै नालाय दख'नायाव थेबाबो दा थोबफोर गबा मोननाय नङाना ओंखायनो आखाइयावनो थ्रोब आरोना सुखुवा आङो दाख्लै बावैसो जा मोजां बिबार बारदोंमोन दोल पारनायाबो दादाया जिबौ नुदोंनो दाखालै ओरै फैनि हाब्रु दङ थास' बिबार मोनजासिगोनहाय जिं जिंनो नागिरनो अखा हाया जि जोम थिखांबोजोबखाबाय सिन्था गैया थ' खाबायानोदां सोरबा नै खानाय सिनसो दंबावलायो बोला खानाय बायदि नुबावबायसो आङो ओमफ्राय नानिनि लङेट थाबायनायखौ लामायाव सासे गसंनाय मादैया सोंबाय आरो बा सल' खनलायदों मालाय मा नाम नानि नोंनो ओमफ्राय बिफा नामखौसो ज्राव खिथाना फैबाय जारलाहाय इफोरजोंबो फैफेरि लामानिसो फैदों आरोना आं हाबफेराखै बिथिंजाय माथो मोजां न' दंथारोहाय नै थान्दा थाजिम हा थाइजौआ जि मोजांथ' आरो हायलुरमोनखौ गारबोबाय आरो जोङो बेरायनो होननानै फैबाय नायसाय गावनो नांगौ बुस्थुसो मोनफैलायबाय आरोना खरनथला मोनफैगुलायबाय जों थाबायनो जारलासो बेनिफ्राय सान्दुं थिखा थिखि सिदा सिरि 10थासो बाजियावसो नोंथांमोननि खाथियाव आं हाजिर जाफैफिनबाय आरोना मैया ओरैबादि हावै सेन्देल गाननानै एसे गोजान थाबायनाय जाबायना आरो थिफुनानैनो आलौबोबाय आरोना फैनायावनो दोलाबोजोब्बाय आथिङा हावै सेन्देल गोदाना बेखौ गाननानै एथ'बां थाबायफेराखैमोन आं सानाखैमोन जे बेथ' बिदि थिफुलायगोन होननानै आरोना ओमफ्राय जा थिफुजोब्बाय बे आसि मोननैनि गेजेरना आरोना आसि बिमाजों बे खाथिनि गेजेरना एकदम नै बिदियाव थिफुजोब्बाय आथिं नै आलौनानै सेल आरोना थ' आं सिदा अखानायैसो लाफैबाय मैया ब्लगखौनो लाफैयासै मेंबोबायबो थाबायनानै नाराथारनो बेनिफ्राय नै आं दा मा खालामगासिनो दङ फुरा हेभि मार सान्दुङा जिफ्रा दिनै फापर बायदि जाखागोन आरोना नै थिं नांखोहांबायानो ओमफ्राय आङो आदारा नायदो दिनै टेने बिदि संगोन आरोना आङो दिनै सोर नाम्बारखौ ओइलाय ओरैबादि आंनि फिसाया आरोना लायदो थां सोंहैथां आब'नाव सोंहैथां दंना गैला बिब'मोननियाव दंहैयोमोन साया मोनबोबाय दाना बिस्कुटाबो बिसिनिखौसो नांगौनो बिब' बिस्कुटा दंबावो हरदोहाय मोननै आं दा लायसिगोन हालां आइदै दानाबा जि जारलाखा ओरै गैयाबा बैथिं दिगदार खालामो बैथिं गैयाबा ओरै दिगदार खालामो आरोना ओमफ्राय आङो फवासे लायदोंमोन पनिरखौहाय फवासेथ' बे नङा बेनिफ्राय एसे देरसिन आरोना गदै बेबादि जागोनदां बिब'मोननि फ्रिजआव आं दोननो हरथ'बाय ओमफ्राय आं बेखिनिखौनो दिनै संगोन आरोना बेजोंहाय ओमफ्राय दालिया जागासिनो दङ बहायबायबा आं ओरैहाय गोथाङैनो होसननानै जानोबो सानदोंमोन एवला गैला होननानै बे गथ'आ ओरैबादि आरोना जुथा गुफुरखौ पलिस खालामनो मोनैनि गाबगासिनो दङ बिदानिखौ बोरै मानसियावबो थाखोमालायदों आयु बिमानियाव हाबसाथारबाय ओमफ्राय आरो बेखौनो फिसालाया एसे फाजासो जागोन होनबावलायबाय आरोना माने आं होनदों नालाय र' पनिर जागोन मालाबा होननानैहाय ओमफ्राय नोंहा गाबबाय थानोसै आरो गाज्रिनो आंहा लासै स्रिंनो बिदिसो दोनलांबाय नों दानदों आदान जाग्राजों बिदानि चपस्टिकजों
माने गावनि गोसो बायदि खालामबासो एसे सान्थि आरोना नङाबाथ' इनै ब्रास लानानै एकदम रोनावगासिनो दङ दे दामबावदो मा दे होमबालाय आं एसे मोसाबावनोसै तुंतुलुत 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 तिस तुंतुलुत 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 तिस दे मोजाङै दाम बेयाव दामो नामा मा होनो आरो दा जिबनानो बिदिनोसै तुंतुलुत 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 तिस तुंतुलुत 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 तिस मोदोमजों मिउजिकजोंथ' मिलायखाया खुनुरुखुम थाव एसे होनानै एवस्रा बिसिबां सौफैबाय आङो एबार पनिरखौ होनोसै माने फिसाजोंनो गाबगु खुगु तुंतुलुत तुंतुलुत तुस होनायफोरजोंनो माने समायानो बारलाङो आरोना दा आरो बाहेरायाव माबा लुरुब खालामहैलायबाय हनै थाथोंसै जेरै मेरैनो ओरैनोथ' बिराद मजा मोनोमोन एसे एकदम सामब्राम बरहा माबा बरहा मस्ला पाति होनानै आरोना थ' दा आं सिम्पोलैनो जानोसै पटल थाइसे होस्रोलायनाय आरोना ओमफ्राय मा होनो आलु थाबाथ' दा बुंसैमोन खावब्रै हानानै ओरै आलु होगौमोन आङो नांला आलुखौ मोनैखौ फिसालानो दोनसै आङो आरो जायोबा ओंख्रिखौबो जाजाबाय बेखौबो जाबाय फोमोनगोनसां मोनखासिगोन माने होबाय पुलिस होबाय थैदो ओरैबादि होथारनो आरो आं गानगोन दे आं दा गानसै उफाय गैया ओइयाव दोनबाबो मोना सौवो आं मा होनबावनो जाबाय दे मा जाबाय सना जाबाय बेखौ बाबाया फैबा बाबाया होनांगौ ना गावनि जुथाखौ जाबाय ना बाबाया रागा जोंगोन होबाय नालाय होबाय नैखौबो होदो जाबाय दे मा बेखौ दोनसै आं मा होननानै बुंबावनो आरोना आङो बेजोंसो टाइम पास बेहा सान्दुङाबो थिंथिं थांदां गावनि गोसो बायदि मावनो मोना मानो अभार हेबनाय आरोना ओरैबायदि भगबानफोर मानसिनि अबस्थाया नायदो दे आं गानगोन एसे राननांगौ सान्दुङाव दोननांगौ ओमफ्रायसो आं गानगोन दे फोनखांबाय नालाय सान्दुङाव दोनहरदो दे मोनबाय आंना फाइनाल लुक्स बेनो आरोना ओरैनोथ' बै जाग्रा गोथाव बायदि नङा होमबाबो गोथावानो जादों मोदोमनाय आरोना ओमफ्राय आं साखिनायाखै मानो होनबा संख्रिखौ हानायमानि एसे खम होखादों नालाय ओंखायनो साखिबाय थाला आङो जाबाय आरो इउ गैया इउ आया फिसालाखौ लानानै फैबाय आङो स्कुलाव ओरैबादि गरम थाखाय नङाबाथ' थाबायमोनसो थिनदोंमोन आङो दिनैहाय थाबायबायमोनबो बेस्रा ससे हा नोंनि बेलेगखौ देखायाखै आं आदाखौसो देखायदों आंनि आदाखौसो आंनि आफाखौसो देखायदों आइया गावनिसो आदायालायनो ओरैनोबा बिदाखौ नोंनि आदाखौ देखायनाङा देहाय देखाया आङो थां दुगैदो हाबा थां ओंखाम जानांसिगौ थां सिदा बेलासिनि एक्टिभिटिसावसो आरो हाजिर जाफैलायबाय ओरैबादि गरम थांबाय जेबो केमेराखौनो अन खालामनो हाया आरोना ओमफ्राय जोङो ओरैबादि खोरखि दरजा मारनानै बिमा फिसा साथामजों आयै आफा सिजोब्बाय सना दलथालाय बा ओइथिं उनथिं दोलाय सेस सिजोब्बाय नै आंनि फिसायाबो आरोना बिमाजों लोगोसे एक्सारसाइस खालामफागासिनो दङ ओमफ्राय नै बेहाबो बिस्रा गोलोमफ्रुजोब्बाय आंथ' बेखौसो टेनसन जाबाय आरोना बेहासो सिक्स पेक्स एप्स जालांसिगोन आं फिसाया दा ने नोंबो गोलोमबाय सना ओमफ्राय बेस्रा नै बिजों जा गोलोमदै फुगारना फैयो बिमाजों बिदाखौ आरोना उनाखानानो जिबना बिदिनोसै जोंना आयै सना नोंबो गोलोमदों मा बैयाव बार लागायना हैबाय बिदाया बै मोनसे रुमाव फांखायाव फैदो ओमफ्राय दसेल' थायो बेयावनो फैफिननानै फांखाखौ मानो खोमोरखोनो हैदो मालाय दसे थाङो बाबा हैदो सना हैदो फिल्डआव थांनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय मा खालामनो आरोना दसेनो अखाया मा होनो सान्दुंबो अखाबो थरब्रै थरब्रा हाबायब्रा गोदाव सोरावनो दसेनो ओमफ्राय थांसै जों बाबायनिफ्राय न' सिङावनो एसे गोलोमफ्रुबाय आरोना उन्दुनानै खालामबाय गसंनानै खालामबाय दसे आरो 20-25 मिनिटसो बाराबो हाया हेस फेस जाजोबो एसे फुटबलबो लानानै गेलेहैथोंसै सानबाय रेडि जाखाजोबनाय दहाय फुंनिफ्रायनो प्लेनिं बानायखानाय सेस अखा थरनै थरथाम हानाया आयै गोलोमदै फुगारबाय मा आइ सना आइ थेंक इउ रुमाला सोलायबाय माथो दे जाबाय बिमाया मोखां नुनाय नंला बिदिया खलबा आयै सना फुगारना होदों मा बुंबाय जिरायदो जाबाय खनसेनो बयहाय भाबां हानो एसे गोलोमदै रानहोनानै एसे मेंगाथावथ' ओमफ्राय दुगैसै साननानै आङो मबाइल इउटुबखौ बोलाबाय ओमफ्राय आदा जेम्सनि भिडिअ दा आरोना माथो मोनफानि उनाव मोनफा भाइरालानो जोबला जोंनि बर'नावहाय दाख्लैसो खारनाय बारनायनि भाइराल जाखांनानै दा एसे खम बायदि मोन्दोंमोन आङो आरो नै गेमस्रि बिनानाव लावदुम आर'नाइ बिजेपिनि फदुम फुल ओंखारलायबायना सनाफोर
आर'नायाथ' जा सुन्दर नुदों नुनायावहाय नाथाय बेहाय समाया सदरा बेखौ होदेरनानै होबायना ओरैनोथ' बेलेग जिबा बुहुत समाया होनसिगौमोन खिन्थु जोंनि आर'नाइ बर'नि मोनसे आर'नायावनो बेबायदि सुना होनायाव बयजोंबो सोंखारि जाबाय माथो नै दा मा होनो निमाहा बिनांगौ होननानै भिडिअ होलायबायना सोरबा नुसराखैबा आं फोरमायनानै होनो माने जोंनि हादरसानि आसाम हादरनि सासेल' आमाइ नामखौ मा लालायबावनो आमाइ सासेल'सो दं नङा होमबा जोंहा थ' बिथांनो माने गेमस्रि बिनानाव मोनहा लावदुम मोनहा आर'नाइ सोनानै हैदों आरो बे आर'नायावनो जा सुन्दर फदम फुलनि सुखां होनानै हैदों आरोना बे जोंनि मोनसे बर'नि हारिनि हारिमुनि सिनायथिसो बेखौलाय मानो राजखान्थि हान्जाजों सन्देरनानै हैनांगौ जाखो बेनिखायनोथ' सोंखारि जाबाय दा नर्माल आर'नाइ हैबा माबा खमि जागौमोन नामा सनमान थांगौमोन नामा सनमानसो थागौमोन जोंनि हारिनि दा मा होननानै बुंबावनो सोरनि माइनाव मा उजिफैयो पात्ता गैला आरोना सुनाफोर ओरैनोबाबो नर्माल आर'नाइखौबाबो जोंनि आर'नाइखौ बयबो फसायखायो नुबानो फसायथावखा आरोना थ' जायखिजाया मोनसे सोनानै हैबाबो इयावबाबो गोजोननाय थाखागौमोन फदम फुल होलायनानै माबा साबित खालामनो सानखो गावसोरसो मिन्थिसिगौ आरोना दा निमाहा बियो ना मा बियो जों नों आं पाब्लिकफोर नेनानै थानोसै निउसफ्राव माला निमाहा बिनाय ओंखारो मा ओंखारो थ' आंबो दा ब्लगसखौ दोनथ'नोसै गोलोमदैयाबो रानबाय आंना मबाइलाबो हें ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौ फरायनो जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो गाज्रि मोननांला नोंहालाय मानो बेखौ बुंनांगौ होननानैहाय आंबो बुंथावथाव मोनदों माने मोजां मोनाखै बेखौ फोरमायनाय जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय जोलैफ्रा दुगैनो खारलांजोब्बाय आंना